মইতো ক'ব খোজো আসলে এছটি দিবই নালাগে আপোনালোকে পইতালৈ ধৰ্মান্তৰিত হৈ থাকিব আৰু ইফালে এছটি ডিমাণ্ড কৰিব BTC सरकारा इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारखौ होखारनो आं बुंनो सानदोंमोन एसटी डिमान्डखौ होनो नाङा बेजों लोगोसे सेकेन्ड सन नुनो मोनदों नोंथांमोना सासे सिख्लानि माने गुबुन सेंग्राजों सोलेर गोरोबलायनाय बेजों लोगोसे जोंहा गबिन्द सार अर्थात इउपिपिएलनि डिपुटि चिफ मिनिस्टार बिथाङा माखासे एसटी होनाय होयै आरो लोगोसे जोंहा किसुमान मानसिफोरखौ होखारनायनि सायाव बाथ्रा बुंदों नोंथांमोना बबे सोर बायदि मानसिफोरखौ आरो बबेनिफ्राय सोर होखारदों बिनि सायाव गुवारै भिडिअखौ जोबजासिम नायबा निश्चय बुजि मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना मोनसे इन्ट्र नुनो मोनदों ब्रैथियाव नोंथांमोना नायनो नामा थारमाने गावनि सोलेरखौ ओरैबायदि माने लासिंसिं नङा होमबा नोंथांमोन भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना सोरबाफोर गोदानै फैदोंबा अननानै प्लिज भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे शेयार खालामनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल आउट थुना लाबानो जाबाय स' नोंथांमोन आं बारा गोलाव जेबो बाथ्रा बुङा मात्र आङो नैबेफोरखौसो बुंगोन जे जोंहा गबिन्द सारमोनहा एसटी होनाय होयै बा सोरखौ बबेनिफ्राय इउनिभार्सिटिनिफ्राय होखारदों होखाराखै नैबेफोरनिफ्राय माने बुंनायफोरखौ नोंथांमोना डिटेल्सलि नुनायबो जानांगौ बा नुवाखैबा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव नायदो आरो एसटी होनाय होयैनि सायाव जा सासे सुबुङा मा बाथ्रा बुंदों माने गाव एसटी होनाङा होननानैसो बुंनो सानदोंमोन नाथाय दा मारैहाय मा बुंखो बिथांनि भिडिअखौबो नोंथांमोना जोबजासिम नायनानै लानो हागोन दा बेफोरखौ नोंथांमोना नायनानै खुद बुंना लादो नाथाय नैबे मोननै भिडिअ इन्ट्र'नि सायावसो आं बाथ्रा बुंनो होनना फैदों दा बाथ्राया जाहैबाय बेबो सिगांनि जिथुनाखि मेसिन सालायनाय नङा होमबा मेसिन सालायनाय हा लाजिनो रोङैफोर गन्थङाव दै गैयैफोर बिमा बिफा जाथि बंस' खुरमा गैयैफोर दिनै बेजों लोगोसे आरो नायनो नामा होनना बुंदों गावनि सोलेरखौ नायनो नामा लाजियाखै दख'ना खुलायनानै सोरनोबा दिन्थिहरनाय बा बयफ्रेन्डफोरनो दिन्थिहरनाय बा हौवाफोरनो देखायहरनाय दिनै नोंथांमोना देखायलायबाय नायलायबाय नाथाय ससियेल मिडियाआव मानो भाइरेल खालामनायखो ससियेल मिडिया मा नोमा नोम्फानि नामा हा ससियेल मिडिया नोमा नोम्फानि नामा जे नोमा नोम्फायानो न'आव खुलिना होनाय नामा बा ससियेल मिडिया फेसबुक इउटुब इन्सटाग्राम बे प्लेटफर्मखौ नोंथांमोना न'आवनो खुलिनानै लानाय नामा नोंथांमोनानो गायसनजेननाय नामा बेखायनो नोंथांमोना गोसो बायदि होनो हानाय दिनै आं बिथांमोनखौबो हगारग्राफोरखौबो जेबो बुंनो सानाखै नाथाय आं जोंनि बर' समाजनि माखासे बर' हारिखौ दैदेनगिरिफोरखौसो आं बुंनो सानदों मिथिबाय ना बे मा जोंनि बर'नि माखासे आफादफोरखौसो आं बुंनो सानदों जोंनि बर'नि गेजेराव अल बड' स्टुडेन्ट इउनियन दं बिथांमोनाबो होबथाला नामा बेफोरखौ बनसु दं बिथांमोनाबो होबथाला नामा खालि पलिटिकेलनि लाबालाबनि थाखायल' नोंथांमोना बाथ्रा बुंसै नामा पलिटिकेलनि खैसाराल' नोंथांमोना गोजावबाय थानोसै नामा आरो जोंहा मैया दाखालि जोङो मोनसे समाव जोङो रिल्स भिडिअ बानायनाय फेसबुकाव बायदिसिना रिल्स बानायनायनि सायाव सांग्राङै गोबां होस्रिगाव खोथा बुंदोंमोन आइजो आफाद दानायनि खोथा बे आइजो आफादा ओरैबायदि माखासे वार्निं होदोंमोन फेसबुक इन्सटाग्राम इउटुबाव नायथाव जायो रिल्स भिडिअफोर होयोब्ला बिथांमोनखौ जोङो आयेन मथे साजा होगोन बा बिथांमोनखौ जों रावखौबो हगारा हमगोन दिनै बहा थैनानै थाजोबखो जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादानो दिनै बबेयाव थैनानै थाजोबो ना मोनजायासै नामा नोंथांमोना थाखा फैसा रावनिफ्रायबो डनेसन खांना मोनासै नामा दिनै नोंथांमोना जे बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायासै हा नोंथांमोन बायदि गोरों गोरा सुबुंफोर जिथु थासेयावबो नोंथांमोननि मोनथाम मोनब्रै बा जोंनि बर' समाजनि मोनथाम मोनब्रै आफादफोर थासेयावबो दिनै बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव मानो भाइरेल जाबाय थानो सोरनि फिसा बेफोरो सोर सैमानि फिसा बेफोरो सोर मोसौ गियाननि फिसा बेफोरो नोंथांमोना बुजिनो मोनदोंमोनाखै खारन बेफोरबायदि सुबुंफ्रा नों आंनिनो फिसा दिनै जोङो होबथायाब्ला नों आं फंसे फंनै बुङाब्ला नों आंहा सासन होआब्ला देना जोंफोरनि फिसाया जायोब्ला सोर बखिगोन सोर बुंगोन हा जोंखौ बुंनो हागौ नोंहाबो फिसा फिसौ दं साननानै नाय आङो आंनि फिसा फिसौ थानाय खारनावथ' दिनै खुगा सिनो गोनां जादों नोंथांमोननि फिसाफोरखौ जों बुङाब्ला देना आंनि फिसाफोरखौ नोंथांमोन बुङाब्ला आंनि फिसाफ्रा माबा मोनसे जायोब्ला नोंथांमोना बुङाब्ला नोंथांमोना आसिथुनानै दिन्थियाब्ला सोर बुंगोन आंनि फिसाफोरखौ देनां हा सोर बुंगोन हा नोंथांमोना लाजिनो रोङाबाबोथ' जों लाजिनो रोङोना नोंथांमोनाव गियान गैयाबाबोथ' जोंनाव एसेबाबो दंना जाम्बा जाम्बिफोरनाव नोंथांमोनासो गोरों गोरा जानानै नोंथांमोना MA BA गथ'फोरखौ फोरोंहोदों हस्टेलाव दोनदों बहाबा दोनदों फरायहोदों हनै बहाबा दोननानै मा खालामगासिनो दङ सेंग्रा सिख्ला ज' लाइन मारलायनो हरनि समाव बबेबा धाबायाव हाबनो बबेबा रेजर्टआव हाबनो बबेबा रेस्टुरेन्टआव हाबनोसो सान्स होनानै दोनगासिनो दङ नाथाय दिनै जि बर' समाजनि गेजेराव मा जालांनो थांदों बेखौ नोंथांमोना नोजोर बोदोंना माब्लाबा बोआखै नोंथांमोना फिसाफोरखौ सानगासिनो दङ आंनि फिसा हस्टेलाव थायो आंनि फिसाया रुम भारा लानानै फरायगासिनो दङ जोबोर मोजां फरायगासिनो दं नाथाय बे नङा
नोंथांमोनहा रावखौबो जे लागायनानै दोनाखै बेयाव आंनि फिसाया माबायदि फरायदों फरायाखै बेखौ एसे नोजोर हो होननानै बुंनानै दोनाखै नाथाय बै जाय सुबुङा नुनानै नोंथांनि फिसानि सायाव आसि थुयो बेखौ नोंथांमोना दुखु मोनो मानो बिमा बिफायानो लायहोगासिनो दंबा बेनि खारनाव दुखु मोनखागोन नङा होमबा बिमा बिफा लायहोनायखायथ' दिनै गुबुना बुंनो थाखाय खुगा सिया सिया जादों बर'नि आफादफ्राबो माने खाबु मोना जादों हमनो थाखाय बुजायनो थाखाय बिसोरखौ एसे एनै पानिशमेन्ट होनो थाखाय खाबु मोना जागासिनो दं माने साहस गैया जागासिनो दं नाथाय बेखौ गिनानै थायोब्ला जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादा मालाबाबो थांनानै थानाय नङा नोंथांमोना बर'नि आफाद जादों जेब्ला नोंथांमोना हारिखौ फोसाबनो फैदों जेब्ला हारिखौ समाधान खालामनो बा हारिखौ फोसाबनो थाखाय नोंथांमोना आफाद दाबाय जेब्ला नोंथांमोना बेखौ गिना फावसायना थाबा जानाय नङा सोरबा न'खरसेखौ सोरबा न'खरनैखौ सोरबा न'खरथामखौ 100 करखौ बा 1000 घरखौ नोंथांमोना गिनानै थायोब्लाबो जानाय नङा हाजार कौटि नोंथांमोनजों सापर्ट दङ नोंथांमोना नाथाय दिनैनि दिनाव बबेयाव थैनानै थाजोबदों बबेयाव उन्दुना थादों आइजो आफादफ्रा अल बड' स्टुडेन्ट इउनियनआ बहा थैनानै थाखो बन्सआव बबेयाव थैनानै थाखो जोंनि बर' हारिखौ रैखाथि होग्रा माखासे आफादफोर दङ बिथांमोना बहा थैनानै थाजोबखो बेफोरबायदिखौ मानो बुंनो हायाखै मानो नोजोर होनो हायाखै दिनै नोंथांमोना पलिटिकेलनि लाबालाबनि थाखायल' बबे इउपिपिएलआव मोनजागोन बबेबा बिपिएफआव मोनजागोन बबे बिजेपिआव थांबा मोनजागोन बबे कंग्रेसनि जानाय खोथा बुंबा मोनजागोन बेखौल' नायबा जानाय नङा नोंथांमोना नोंथांमोननि गादिखौल' नायबा जानाय नङा नोंथांमोना नोंथांमोननि बिबारखौल' नायबा जानाय नङा दिनै बर' हारिया बबे लाइनाव थांगासिनो दङ बेखौ नोजोर होनांगोन आरो जोंनि साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर आंनिनो फिसा आंनिनो बिजादै आंनिनो बिबथै बिबायगि फंबाय बिनानावमोन नोंथांमोना हुसियार जा नोंथांमोना बैफोरबायदि खामानियाव थांबाय दिनै ससियेल मिडियाआव मानो भाइरेल जानो मोनखो आरो थांनांगौ मा गोनांथि दं नोंथांमोना जुलि जानायनि सम जायाखै जेब्ला जुलि जागोन अब्लानो नोंथांमोना बेफोरबायदि लाइनाव थांनो हागोन ना बेफोरबायदि लाइनाव थानो हागोन आरो दिनै जोङो नुनो मोनगासिनो दं ससियेल मिडिया गेजेराव हाबा जाखानाय किसुमान हौवा हिनजावफ्राबो गाज्रि रिल्स भिडिअ बानायना हगारगासिनो दङ बेफोरखौ सामलायनो थाखाय जोंहा बर' हारियाव जेबो मोनसेबो आफाद गैला नामा गासिबो उन्दुसोना थाजोब्बाय दिनै एबसु दङ बनसु दङ जोंहा XNDP दङ इउनाइटेड फरामनि बिथांमोन दं आइजो आफादफोर दङ बिथांमोना बबेयाव मा जाना थाजोबखो खालि पलिटिकेलनि उन सोरांबानो बहा गरसे गरनै मोनजागोन सोरांबानो बबेयाव गरसे गरनै मोनजागोन बेखौल' नोंथांमोना सिमाङाव जमै अखानायबा खाथिबाय थाबा जागोन नामा अखा नायनानै खाथिबाय थाबा जागोन नामा नोंथांमोना एसे बुजिनो सोलों आइ आफाफोर बिदा फंबायमोन नोंथांमोनहा आफादखौ दाबाय जेब्ला नोंथांमोना दाफुं खामानिखौ मावफुं सोरनिबा होबथानायखौ गिनानै थानानै जानाय नङा जों दं सापर्टआव बर' हारियानो दं सापर्टआव नोंथांमोन थायोब्लासो जोंनि बर' हारिया सांग्रांथि जागोन आं बारा गोलाव बाथ्रा बुङा दिनै बुंब्ला दुखु मोनो दा बेवहायनो सोरबा बायदिया नेगेटिभ कमेन्ट हरगोन मिथिबायना स' बिनि गेजेराव आं माबाफोर बुंनो मा गेना गोरोन्थि सोरबा नोंथांमोना निस्सय बर' फिसा हिसाबै निमाहा होबानो जाबाय जोङो बुङा सानब्लाबो बुंनो गोनां जायो बेसेबांबा गोबाव आङो द्रप थादों इउटुबाव फैयालासिनो बेफोरबायदि बाथ्रा बुङालासिनो नाथाय दिनै आङो गोबावनि उनाव नायगासिनो दं नाथाय नुगासिनो दङ रावखौबो होबथानायखौ नुवाखै बे समाव जोङो बुंबा दा बुं नों आं जाम्बा जाम्बि ससियेल मिडिया सालायग्रा फेसबुक इउटुब सालायग्रा बिथांमोनाल'सो बुंगासिनो दङ नाथाय गुबुनफ्रा बबेबा मोनसे आफादा रावबो जेबो बुङाखै खालि पलिटिक्सनि उनावल' खारफानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ दा नायनानै लादो नोंथांमोन जोंहा नैबे एसटि होनाय होयिनि सायाव माखासे गोबां बाथ्रा बुंदों आरो लोगोसे जोंहा सोरखौ इउनिभारसिटिनिफ्राय बबेनिफ्राय होखारदों बिनि सायाव मा खालामदों रेजिस्टारखौ दानना होदों बेफोरनि सायाव गुवारै नायनानै लायोबा निश्चय बुजि मोनगोन आरो नैबे इन्ट्र'खौबो नोंथांमोना जोबनाय श'आव নুहैनो मोनगोन কথা কোনেও স্বীকাৰ নকৰে মই খালে কৈছো যে আমাৰ বিজিনী ৰাজ্য আমাৰ ঝাৰুৱা যিখিনি আছে ইয়াত বেছিভাগ কোচ ৰাজবংশী মদাহী হয় কিন্তু মদাহী বুলি ক'বলৈ লাজ পায় কোচ ৰাজবংশী এটা বিতৰ্কিত কিন্তু মই এই কথাটো কওঁ যে আমি এটা সময়ত যেতিয়া সৰুতে বুৰঞ্জী বুজে আমি কোচ কোচাৰে লালুং চুতীয়া দফলা মিৰিক এনেকৈ ধৰণে আমি পঢ়িছিলোঁ ৰাজবংশী বুলি কোনো জনগোষ্ঠী এটা সময়ত নাছিল কিন্তু আমি এইটো এডপ্ট কৰিলে যেনেকৈ আজি বড়োসকল মেছসকলে এটা সময়ত আমাৰ যেনেকৈ বাগেশ্বৰী মন্দিৰ পাৰাত আমাৰ মেছপাৰা আছে কিন্তু সেই সময়ত সামাজিকভাৱে আমাক সৰু জাতি বুলি অস্পৃশ্যক জ্ঞান কৰিছিল যাৰ কাৰণে আমি পিছত আমি কি কৰিলোঁ কিছুমান আমি এডপ্ট কৰি ল'লোঁ বড়োসকলে যেনেকৈ এতিয়া আধুনিক বড়ো হৈ গ'ল তেওঁলোকক কছাৰী বুলি কোনেও নকয় মেছ বুলিও নকয় আমাৰ ঠিক তেনেকৈ আমি কচি আছিলোঁ বা আমাৰ যিসকল কচৰে থাল আমাৰ বিজিনী এতিয়া অপ্ৰিয় সঁচা কথা কোনেও স্বীকাৰ নকৰে মই খালে কৈছোঁ যে আমাৰ বিজিনী ৰাজ্য আমাৰ ঝাৰুৱা যিখিনি আছে ইয়াত বেছিভাগ কোচ ৰাজবংশী মদাহী হয় কিন্তু মদাহী বুলি ক'বলৈ লাজ পায় মই আৰু কৈছোঁ যে কোচ আমি এই যে আৰু ধৰ্মীয়কৰণ আমি পঞ্চানন বৰ্মাৰ যিটো ধৰ্মীয়কৰণ এইফালে আমি জনজাতিকৰণ বিচাৰিছোঁ আনহাতে আমি পইতালৈ বামনত্ব গ্ৰহণ কৰি আমি মানে
হেৰি হৈ গৈছো বিষয় দীঘলীয়া বিশ্বদা বিষয় হ'ব সৰুকে কৈছো যে কোচ ৰাজবংশীসকল জনজাতিকৰণ বিশেষকৈ আমাৰ চিজিলি বিজনী যিটো কোচ ৰাজবংশী সন্মিলনীৰ জৰিয়তে আমাৰ আটুগাঁও মুলগাঁও বৈতামৰ যে প্ৰতি বছৰে ক্ষত্ৰিয় সন্মিলনী পাতে পইতা লোৱাৰ যিটো মানে ধৰ্মান্তৰিকতাৰ যিটো ব্যৱস্থা এইটো সমূলে বন্ধ কৰিব লাগে আমি পিছত আপোনালোকে এছ টি বিচাৰি থাকিব বাকী কাইটিয়া নাই বুলি ক'ব আৰু আপোনালোকে এছ টি বিচাৰি কেনেকে হ'ব মইতো ক'ব খোজো আচলতে এছ টি দিবই নালাগে আপোনালোকে পইতা লৈ ধৰ্মান্তৰিত হৈ থাকিব আৰু ইফালে এছ টি ডিমাণ্ড কৰিব যাৰ কাৰণে আজি জনজাতি সংগঠনবিলাকে আমাৰ উপলুঙা কৰি এই বিষয়টোৰ আৰু আমাৰ আলোচনাৰ প্ৰয়োজন আছে পিছলৈ নিশ্চয় কিন্তু মই আচৰিত লাগে যে আমি বা মই ব্যক্তিগতভাৱে যেতিয়া সদু কোচাকমি ছাত্ৰ সন্থাৰ লগত জড়িত আছিলোঁ আমাৰ যিসকল মানে সামাজিক ৰাজনৈতিকভাৱে মানে যিখিনি প্ৰতিষ্ঠিত ব্যক্তি যিসকল লেখা মেলা মানুহ সেইসকলে কিন্তু আমাক সেই সময়ত যি ধৰণে আমাক গাইডেঞ্চ কৰিব লাগিছিল আমাক মানে আগুৱাই যাবৰ কাৰণে এটা ৰণকৌশল কৰিবৰ কাৰণে যি ধৰণে সহযোগ কৰিব লাগিছিল সেই ধৰণে কিন্তু সহযোগ কৰা নাছিল আৰু এইটো অভাৱ মই পাইছিলোঁ আৰু আজিও মই জানো যে আজিৰ বৰ্তমান নেতৃবৃন্দও সেই অভাৱ অভিযোগটো পাই আছে আমি কোচাবী জনগোষ্ঠীৰ বুৰঞ্জীৰ কথা কওঁ আমি সুনীতি চেটাৰ্জীৰ কথা কওঁ আমি মানে হাতচানৰ কথা কওঁ বেলেগ বেলেগ কিন্তু আমাৰ অসমত আমি কেইজন মানুহে কোচাবী জনগোষ্ঠীৰ বুৰঞ্জীৰ বিষয়ে আমি সমল পাওঁ আমি অম্বিকাচৰণ চৌধুৰীৰ কথা কওঁ আমি প্ৰয়াত অৰুণায়ৰ কথা কওঁ আমি ৰাজানদেৱৰ কথা কওঁ তাৰ বাহিৰেতো আমি বেলেগ আমাৰ সমল নাই কিন্তু এতিয়া দেখিছোঁ যে নৱপ্ৰজন্মৰ আমাৰ ল'ৰা ছোৱালীকে যিসকলে আজি উচ্চ শিক্ষা গ্ৰহণ কৰিছে তেওঁলোকে এই সম্পৰ্কত ৰিচাৰ্চ কৰি আছে তাৰ কাৰণে মই ধন্যবাদ বা বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মানুহ মোৰ ওচৰত আহি বহুতে PhDও ল'লে বহুত সমলৰ পৰা লৈছে কিন্তু আমাৰ জনগোষ্ঠীৰ যিসকলে শিক্ষিত যিসকলে আৰ্থিকভাৱে সচ্ছল সেইসকলে কোনোদিন কোচাবী জনগোষ্ঠীৰ জাতীয় সংগ্ৰামখনত জড়িত নাছিল আৰু নাই আৰু ভৱিষ্যত থাকিব বুলি কিন্তু মোৰ সন্দেহ কিন্তু সুবিধা লোৱাৰ সময়ত কিন্তু তেওঁলোকে আগতে সুবিধাটো ল'বৰ কাৰণে SC চাৰ্টিফিকেট যেতিয়া 1996 আছিল আমিতো লোৱা নাছিলোঁ কিন্তু তেওঁলোকে সেই চাৰ্টিফিকেট লৈ IAS IPS হ'ল বিভিন্ন মানে উচ্চ স্থানত মানে নামভৰ্তি কৰিলে চাকৰি ল'লে কিন্তু সেইসকলৰ ওচৰত যেতিয়া আমি সহায় ভিক্ষা কৰি তেওঁলোকে কিন্তু আমাক উপলুঙা কৰে যে জাতি হিচাপে আমি আগুৱাই যাব লাগে আৰু আপোনালোকে ST ডিমাণ্ড কৰি গাহৰি পোহা এই মদ খোৱা কেঁকোৰা খোৱা শামুক খোৱা এই ধৰণৰ আপোনালোকে ডিমাণ্ড কৰিছে বুলি আমাক উপলুঙা কৰা মানুহ আছে बेनो प्रमाण खालामो जे टंकेश्वर राभा आरो हाग्रामा महिलारि बिथांमोन सानैया मोननै काउन्सिलनि चिफ हिसाबै जातिनि प्रति सोरहा बारासिन अननाय आरो सिबिनाय दं बेनो प्रमाण होयो हाग्रामा महिलारि बिथाङा जास्ट पावारनि थाखाय फैदों बिथाङा जातिखौ अननाय हयथ' मोनसे समाव दंमोन स्ट्रागल खालामदोंमोन खिन्थु दा पावार फैनाय लोगो बिथाङा नेसनेलिजम गोमाबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन बे मोनद' जातिया SC बिदों बेवहाय सापर्ट खालामदों NOC हरदों खिन्थु टंकेश्वर राभाया जिहेतु मोनसे नेसनेल स्पिरिटआ दाबो दं चिफ जानाय सत्तेव बिथाङा पलिटिकेल पावाराव थानानैबो गावनि जातिखौ अननाय दं आरो बेनिखायनो बे गावनि पावार गावनि ST हिसाबै जिखिनि पावार आरो प्रिभिलेज मोनदों जिखिनि अथरिटि मोनदों बेखिनि डाइल्युट जाजानायखौ बिथाङा खुनु लुगैयाखै बेनिखायनो बिथाङा स्टेन्ड होदों आरो जों साफ्रोमबो ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा गावनि जातिनि प्रति जि दायबद्धता बेखौ फोथांना लाखिनांगोन आरो बेनिखायनो गावनि हारिनि जि मोन्थाय बेखौ डाइल्युट खालामनो सिन्था खालामालासिनो जानला मोनला खामानि मावबा बे गावनि आथिङाव गावनो रुवा दानना लानो एक्चुअलि बे BTC सरकारा इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारखौ होखानो हानायनि प्रपार अथरिटि नङा आरो दिनै हाग्रामा मोनहा बेबायदिनो एक्सट्रा पावार बाहायनानै माबानो नागिरदों आरो बे राइट नङा आरो बे जों कनस्टिटिउसनेल थाङोबा आयेन मथे थाङोब्ला बेयो साक्सेस जाहैनाय नङा बेनिखायनो खालामनांगौबा UGC खालामगोन बा इउनिभार्सिटि माबाफ्रा खालामगोन अथरिटिखौ बा गभर्नरा खालामगोन खिन्थु मोनसे BTC सरकारा हाया बे आयेन बिरुद्ध बेनिखायनो बिथांमोना जिथु मावदों बेयो इनाय जादों आनजास्टिफाइड आरो बे एसे मेटार अफ कन्डेमनेसन